खालि बेखौल' खालामना हरदो होमबानो आं बेखौ बानायना होनोसै दे। औ औ दे होमबा आं गाबोन फुङावनो खालामना हरफिनसै। होथारदो आदै सरा। दे जागोन दे। खोनाबाय? हो? औ होथारदो आदै सना। जागोन दे। आंनि फिसाला देरसिन बेयो जनक। अननानैबाबो नोंसोर खालामनानै होदो। खोनाबाय? ओं जागोन दे। जों बे मानसिखौ मोनफिनोबा जोंनि गोसोआव न'खराव सान्थि फैयो खोमा। दिनै आंनि हौवाया जागोन दे मादै। 6टा बाजिनिफ्राय खिनो बायदि थांनानै बायहेरायाव दाबसे जायगायाव गंसे अट'जों गाखोनानै थांदोंमोन। सासे हिनजावखौ मोजां मोननायनि खोथा दङमोन बिहा। बे हिनजावजों थांखो ना हारसिङै थांखो बुजिस'नो मोनासै आङो दिनै। बे मानसिखौ आंनो मोनोबा नोंसोरो स्क्रिनाव होनाय नाम्बारजों कन्टेक्ट खालामहरनानै जेरैबाबो ट्रेन स्टेसनाव जा गारि मटराव जा बा हटेल धाबायाव जा जेरैबाबो जेराव लोगो मोनो जेराव नुयो बेफोरबायदि खालामनानै नुनाय लोगो लोगो बे मानसिखौ जायनो मोनो बेनो हमनानै दोन आरो दोननांगोन आफाफोर अननायनि गेजेराव। बे मानसिया दिनै मोनसे आर्जेन्ट खामानि दङमोन। न'खरनि फुजा फुल सालामिनि थाखाय लाहार फाहार खालामनानै दङमोन। खरसखौबो गावनो मैयानो लायखादों दाउ फारौखौबो। दिनै बियो फुंनि 6टा बाजियावनो गोमानानै दङ। आं मा बुंबावनो बे हिनजावाबो जाहैबाय फिसाइ गोनांखा। मनिखा होनो हिनजावनि नामा मनिखा नार्जारि। हिनजावनि बिमानि नामा जाहैबाय रुबुसि नार्जारि। आंनि हौवानि नामा जाहैबाय कड नामा जाहैबाय जनक नार्जारिसो। वाट्सएप फेसबुकआव होनानै लादों बियो सिमां नार्जारि होनानै लादों। सिमाङा नङा जनकआसो। बियो दा हिनजावनि गामिया जाहैबाय बामोनगाव गारलाबारि। हौवानिया जाहैबाय पार्कगाव नर्थ गुवाबारि। हायोबा हमदो आफाफोर। जेराव मोनो बावनो हमनानै दोन आरो दिनैनो दानो मोनोबा दानो आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरो रायजोफोरा। गावनि हिन्जावा मा खालामो खालामथोंसै आंथ' मिथिला आंहाथ' बेलेगाव आलदासो जुदासोखा। आंनि बिखुनजो बियो हौवा सासेजोंसो आंहा दङ। बेखौ आलदा रायज्लायहोनांगौमोन ना बे बिमा जायोना आंनिनो फिसा होननानै ओरैजाय आलदा। दा बेहा आंहाबो 2 गथ' दङ। देरसिना जाहैबाय 9 बोसोराव हाबनाय फिसाजो संगिना नार्जारि आरो सासेया जाहैबाय 4 बोसोराव हाबनाय हौवासा गथ' फोजाखां नार्जारि। आंनि मुङा जाहैबाय रैसुमै नार्जारि। हेलौ गाइस, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन लोगोसे प्रकाश बर'हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारि। नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल। गोबां जाबाय बे जाथाया कि गावनि हौवाखौ गारनानै बा गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन जायगायाव थांनाय आरो गावनि हिन्जावखौ बा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हिन्जावखौ मोजां मोननाय गुबुन हौवाखौ मोजां मोननाय बेबायदि जाथाय जानाय कनफार्म माने नुनाय जाथाय आरो बेखौ नुनाय लोगो लोगोनो रायजोफोरा हमनो नागिरबाथाय खारनाय बेफोरबायदि जाथाय जागासिनो दङ आरो गावजों गाव एरना होलायनानै गावथार होलायनाय बेफोरबायदि जाथाय जागासिनो दं जोंनि बर' हारिनि गेजेराव। जुमाय लोंलायनानै गावजों गाव नांलायलायनाय खमलायलायनाय बेफोरबायदि जाथाय जोंनि बे बर' हारिनि गेजेराव जागासिनो दं। थांनाय 18 जानुवारि खालार खालि जनक नार्जारि मुंनि सासे हाबा जाखानाय सेंग्राया गावनि हिन्जाव रैसुमै नार्जारिखौ गारना खारबाय। फुरा आं डिटेल्सखौ खोन्थानि। बिनि हिन्जावा बिनि हौवाखौ नागिरफिनगासिनो दङ, फैजानो लुबैगासिनो दं। बाट बिनि हिन्जावा अलरेडि बुंबाय कि नैबे सिख्लाजों थांदों बेजों रायलायोमोन ओरैबायदि बे मानसिजोंनो थांदों होननानै आंनो खोन्थाहरबाय। बाट आं बे हिन्जावनि फट'खौ होनो हानाय नंलिया दा, मिथिबायना लोगोफोर। आं माने कनफार्म गैया, बिसोरबो नङा कनफार्म। आरो बिनि गेजेराव दायो दा बे हिन्जावखौ लानानै थांदों बा बे हौवायासो बे हिन्जावखौ लानानै थांदों बा बे हिन्जावासो बे हौवाखौ लानानै थांदों, बे बिराद कनफिउस। अब्लाबो बे बाथ्राखौ रोखा बुंनो हायोदि बे हौवाया सासे हिन्जावजों थांदों होननानै। सोरबाफोर जुदि नुयोब्ला बे हौवाखौ हमनानै बे न'आव हरफिननो थाखाय बिनि हिन्जावा बिराद
खावलायदों आरो सिगाङावनो मोनसे आं अडिअ होदोंमोन नोंथांमोना खोनाबाय जानांगौ कि बिनि बिमाया बेसेबां गाबनानै भिडिअ बानायजानो लुबैदों स' आं बेखौ गाबनायखौ नुनानै बे मादैनि गाबनायखौ नुनानै बेनि हिन्जाव रैसुमै नार्जारिनि बुंनायखौ बा हांख्रायनायखौ बा भिडिअ बानायजानो लुबैनायखौ नुनानै आङो भिडिअखौ बानायनानै होनाय जाबाय लोगोफोर बेनो जनक नार्जारिनि पिक्सार आरो बेनो रैसुमै नार्जारिनि बा जनक नार्जारिनि हिन्जावनि पिक्सार गथ'नि पिक्सारा बेनो लोगोफोर आं फुल एड्रेसखौ खोन्थानि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पुलिस स्टेसनखौ होनदों सेरफांगुरि आरो गामिया जाबाय गुवाबारि मिथिबायना स' लोगोफोर बे जाय जनक नार्जारि बियो 18 जानुवारि खालि न'निफ्राय थांदों खमावबो 19 जानुवारि खालि बिथाङा गुबुन जायगायाव थांदों जानांगौ जुदि आसामावनो दङ सोरबाफोर जुदि नुदोंब्ला अननानै बे बिमानि गाबनायनि मोदैखौ ओरैनो थांगार होनो नाङा आरो बिनि हिन्जावनि हांख्रायनाय बा खुलुमनाय जासिहरनायखौ ओरैनो थांगार होनो नाङा आं बेखौनो लुबैयोखि सोरबाफोर जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि बे मानसिखौ नुदोंब्ला आं बिराद गोसो गोथारै गुरै खावलायनाय जासिहरो कि प्लिज नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय हेफाजाब होबानो जाबाय आरो आं बेखौ बुंनो सानो कि आदा नों जुदि नुदोंब्ला बे भिडिअखौ अननानै प्लिज नोंनि बिमाया गाबलायबाय नोंनि हिन्जावा नोंखौ नागिरफिनगासिनो दं माथो जानायमोन माथो नोंनि न'खरनि नोंनि आइयानो बुंदों नोंनि हिन्जावानो बुंदों जेबो दावरावानो जायाखै नांलायनायानो जायाखै मानो खारखो नोङो मानि थाखाय मानो मालाय हिन्जावनि माने अननायाव गब'खो नोङो मानो गावनि हिन्जावनि अननायखौ नों मा सुखुवासै नामा जुदि नों नोंनि हिन्जावखौ जुदि सुखुवामोनब्ला नों मानो हाबा जानाय नों जुदि बे हिन्जावखौ जुदि मोजां मोनाब्ला नों मानो हाबा जानाय आं बेखौ मोनसे कुवेसन मार्क नोंथांनियाव होयो अननानै प्लिज जि जाबाय बेफोरखौ बावगारदो हाबा जाबाय नोंहा दायो गुबुन हिन्जावजों थांनो नांला नोंहा नोंनि गथ'खौ नायनो गोनां दंबावो स' अननानै प्लिज नों न'आव फैफिनदो आरो नोंनि बिमानि गाबनाय मोदैखौ हुगारफैदो स' आं बेखौनो बुंनानै बयनिसिमबो आर'ज गाबज्रियोखि नोंथांमोना जुदि नुयोब्ला बेखौ गाहायाव होनाय बा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहर लोगोफोर बेजों लोगोसे बिबुंसार नार्जारि मुंनि सासे सुबुङा गोमाना दङ बिबुंसार नार्जारिखौ गामियावहाय लेलाबो बुङो आरो बे मानसिया जाम्बा आरो सेन माने जाम्बाखौनो होनना बुंदों बिनि बिफानि मुङा जाबाय जति नार्जारि बिमानि मुङा जाबाय इलिया नार्जारि बिनि फुल एड्रेसखौ खोन्थानि आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसुलपुर माने पुलिस स्टेसनखौ होनना बुंदों गामिखौ होनदों सानबारि खुथि आरो बिनि गेजेरावहाय पस्ट अफिसखौ बुंदों बारिमुग लोगोफोर बे गोमानाया 7 डेज जाबाय 7 डेजनिफ्रायनो बिबुंसार नार्जारिखौ नागिरगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना जुदि बे बिबुंसार नार्जारिखौ पिक्साराव होनाय बिबुंसार नार्जारिखौ जुदि नुदोंब्ला अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आं नोंथांनिफ्राय रिक्वेस्ट खालामदों बे मानसिया एसे आसामावनो दं बायदि मोनदों जुदि आसामनि बाहेरायाव थांदोंब्ला जुदि सोरबाफोर नुदोंब्ला अननानै खोन्थाहर अरुणाचलानो जा जिखियानो जा जि जायगायावनो जा वेस्ट बेंगलानो जा बा दिल्ली मुम्बाइ गुजरातआनो जा जेरावबो जुदि बे मानसिखौ बिबुंसार नार्जारिखौ नुदोंब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बिनि न'खरनि मानसिफोरा बेखौ नागिरगासिनो दङ आंनो भिडिअ बानायनो हरदोंमोन स' बिनि थाखायनो आङो बेखौ पिक्सारखौ होनानै भिडिअ बानायबाय बियो गोमानाया 7 डेज जाबाय माने 1 हप्ता माने 1 विक जाबाय 1 सप्ता जाबाय नङा होमबा स' आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनसिम रिक्वेस्ट खालामो बे सानै मानसिखौ जुदि नुदोंब्लाथाय नोंथांमोना कल खालामबानो जाबाय आं होनानै होनोसै नाम गोमानायनि नामखौ गाहायाव ओमफ्राय गावबागाव नाम हिसाबै होगोन नोंथांमोना जुदि नुदोंब्ला बे नामखौ सायख'ना लाबानो जाबाय आरो जाय बाथ्राखौ जाय स्ट'रिखौ कनसेप्टखौ बुंदों बे बाथ्रायाव आं नाम्बारखौ अलरेडि होगोन बेखौ लाबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस नुदोंब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय खुलुमबाय